तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। सो गाइस आङो दा आइफोन जों ब्लगिं खालामगासिनो माने आं दिनै आइफोननि आनबक्सिं भिडिअ होनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। जास्ट दहायसो सफैदों आइफोना, ओमफ्राय आङो दा गोसोखांबाय आरोखि ना, आङो बेलेग जायगायाव फैदोंमोन, ओरैजाय मोनसे हाजो एरियायाव फैदोंमोन आङो जोंनि जायगानिफ्राय बेसेबांबा गोजान जायगायाव। ओमफ्राय आइफोनखौ दिनै आं लाबोबाय, मा होनो इ कार्डआव फैदोंमोन आइफोना। ओमफ्राय बेखौ आं दा इ कार्ड माबायावनो अफिसावनो आं खेवदोंमोन। बे खेवनायनि भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै। ओमफ्राय फार्स्ट टाइम आइफोन इउटुबनि फैसाजों बायबाय आरोखि ना गाइस। मोजां ब्लगिं खालामनायाव बिराद मोजां आइफोना, एकदम स्टेबिलिटि जादों नै भिडिअआ नोंथांमोना नुनो मोन्दों। एकदम आखाइफ्रा मावलाबाय आरोखि ना, एन्ड्रइडनि बायदि मावा, ओमफ्राय वाइड एंगोलबो जायो, जि मोजां। ओमफ्राय गाइस आङो दा नै ओरैजाय हाजो एरियायावसो दंफैयो आरोखि ना। फार्स्ट टाइम आइफोन बायबाय आं इउटुबनि मानिजों। स' गाइस होनबा नोंथांमोना नायलांदो आनबक्सिंखौ। खिन्थु आनबक्सिंआनो भिडिअआ जाहैबाय इ कार्ड अफिसावसो खेवनाय दे, माने नंगौना नङा बुस्थुआ दंना गैया होननानै जों नायनाय जादोंमोन आरोखि ना। दे होमबा नोंथांमोना नायलांदो ना मा होनो गाइस। Delivery mesra. What ini sih namanya? Muzang kau, muzang kau leh. Video mana? Ro, leh. माने गाइस आङो बे आइफोननि सोमोन्दै साननैसोनि उनाव आङो फुरा एक्सप्लेन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबावगोन। आइफोना लानांगौ ना लाना आइफोनखौ, आरो आंनि बायदि आइफोनखौ बायनांगौ ना बायना, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव साननैसो थानानै भिडिअ लाबोनाय जागोन आरोखि ना। नोंथांमोना नेनानै थाथ' साननैसो बिराद मोजां भिडिअ लाबोगोन आरोखि ना आं गाइस। दे होमबा आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आं दाबसे गोजान जायगायावसो दंफैयो नालाय, बेनिखायनो आं दा एसे भिडिअ बानायनो एसे नार्भास मोनदों आरोखि ना गाइस।